खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे गोनांथार खौरां लानानै फैलायबाय रायजोफोर बाक्सा जिल्लानि मसलपुर बरिमुगाव थानाय सरकारि आदर्श फरायसालियाव बर' साबजेक्ट गैया होननानै बिक्रम दैमारी आरो टार्जुन गयारी बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बाथ्राफोरा सैथोना नंखाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो आबुङै मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो बेनि उनावसो नोंथांमोना कमेन्टफोरखौ होलायबानो जाबाय। मैयानि सानाव नुनो मोननाय जादों बाक्सा जिल्लानि मसलपुर बरिमुगाव थानाय सरकारि आदर्श फरायसालिखौ लानानै बरिमुग ओनसोलनि सांग्रां नोगोरारिफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होनायखौ। थारैनो बरिमुग ओनसोलनि सांग्रां नोगोरारिफोरा मैयानि सानाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बिथांमोननिफ्राय खोनासंनानै लालाय। बे समाव गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जों जायगानि नोगोरारि हिसाबै बे मसलपुरनि सेरावनो नांजाबफानानै थानाय बरिमुग ओनसोलनि गभार्नमेन्ट मडेल डिग्री कलेजनि सोमोन्दै फंनैसो दानि खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरि आरो गासै बर' रायजो राजाफोरनिसिम मोनसे रादाब फोरमायनो होननानै जों दिनै जयैनो बेवहाय नुजाफैदों। मानोना बे साननैसोआव जोङो ससियेल मिडियायाव नैबे गभार्नमेन्ट मडेल डिग्री कलेजनि सोमोन्दै खायसे मानसिखौ ससियेल मिडियायाव फैनानै बायदिसिना बिदि दान्थे बिदान्थे खालामनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बे डिग्री मडेल कलेजनि सोमोन्दै सोरहा बेसेबां रोंगौथि दङ जों बेखौ मोनथिनानै मोना। दा जोङो जायगानि बे फसंथानजों खाथि सोमोन्दो थानाय हिसाबै जों माखासे बाथ्राखौ मोनथिगौ आरो बेखौनो जों रायजो राजाया मोनथिनो हानाय बायदियै फोरमायनो होननानै एसे नुजाफैनाय जादों। दा गुबै बाथ्राया जाबाय जे नैबे गभार्नमेन्ट मडेल डिग्री कलेजआ गाव हारसिंनो बे गायसनजायाखै। दा बेवहाय बेनि गुदियावनो दङ जे 1987 मायथाइनि जा उपेन्द्रनाथ ब्रह्म एबा आबसुनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड आन्दलननि बे मोनसे बिहोमा होननानै बुंनांगोन। मानोना जोंनि बर' समाजनि गेजेराव जुदि बड'लेण्ड सोमावसारनाया जायामोनब्ला, जोंनि बिटिसिआ जायामोनब्ला जोंनि बे बाक्सा जिल्लायाबो जानाय नङामोन आरो बे बाक्सा जिल्लायाव मसलपुरा मोनसे सदर थावनिबो जानाय नङामोन आरो बे सदर थावनि मसलपुराव एबा बरिमुगाव नैबे गभार्नमेन्ट मडेल डिग्री कलेज बायदि बेबायदि मोनसे गोजौ थाखोनि फसंथानाबो जानाय नङामोन। बेनिखायनो जों बुंनो हायो बे जोंनि बरिमुगाव गायसनजानाय गभार्नमेन्ट मडेल डिग्री कलेजआ जोंनि बर'नि आन्दलनजों अतप्रत जड़ित। बेवहाय गोबां बर' रायजो राजानि एबा बड'लेण्ड आन्दलन सोमावसारगिरि बिथांमोननि थै गोलोमदैनि बेवहाय कन्ट्रिबिउसन दङ। दा जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जे बेबो जोंनि आन्दलननिनो मोनसे फिथाइ एबा एचिभमेन्ट हिसाबै। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जुदियो आसाम गभार्नमेन्टआ जोंनो जोंनि बे बर' डमिनेटेड एरियायाव बे मोनसे सोलोंथाइ फसंथानखौ होदोंब्लाबो माखासे जिनिसखौ माने जोंनिफ्राय दोनखुमानाय एबा सेखुमानानै लांनाय बायदि जों मोनदों। बे बाथ्राया जाहैबाय मा, बेवहाय दिनैसिम गासै मोनद'ल' साबजेक्ट एबा आयदाया थिसनजादों। बेनिनो सेथि नाम्बाराव जों बुंनांगोन इंलिशआ दङ, एमआइएल हिसाबै एसामिस दङ आरो इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै इक'नमिक्स, पलिटिकेल साइन्स, एडुकेसन आरो हिस्ट्रि साबजेक्टआ दङ। नाथाय बे ओनसोलखौ जों बयबो मिथिगौ बेयो बर' डमिनेटेड एरिया आरो बे बर'नि मोनसे अथुमै होननानै बुंब्लाबो बारा बुंद्रायनाय जाया जोंनि मसलपुर एबा बरिमुगखौ। दा बेबायदि मोनसे बर' डमिनेटेड फसंथानाव बर' साबजेक्टआ इन्ट्रडिउस जायैया बेयो जोंनि थाखाय एबा बर' हारिनि थाखायनो मोनसे माने दुखुनांथाव बाथ्रा।
एबा लाजिनांथाव बाथ्रा। जों मिथिदों गोबां बर'नि माहारियारि आफादफोरा बेवहाय बर' साबजेक्टआबो समजों लोगोसे थिसनजानांगौ होननानै मेम'रेन्डाम होनायफोरखौबो जों खोनादों। नाथाय दिनै बे कलेजखौ सामलायनाया एबा बेखौ ओपनिं खालामनाया 2 बोसोर बारलांबाय आरो मोननै सेसननि बेवहाय एडमिशनबो जालांबाय। नाथाय दिनैसिमबो बर' साबजेक्टआ इन्ट्रडिउस जायाखै। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। मानोना एसामिस साबजेक्टआ जुदि बे फसंथाननि मोनसे एमआइएल साबजेक्ट जानो हायोब्ला बर' साबजेक्टआ मानो एमआइएल साबजेक्ट जानो हाया? मानोना जों मिथिगौ एसामिस आरो बर' रावा दिनै भारत संबिजितनि 80 फारिलाइयाव मर्यादा मोननाय इकुइभेलेन्ट माने राव। बेनिखायनो एसामिस साबजेक्टआ दंब्ला बेवहाय बर' साबजेक्टआबो थानांगौमोन। दा थाइनि आन्दोआव मा मोनसे रहस्य थानो हागौ बेखौ जोंनि काउन्सिलनि खुंथायाव थानाय दैदेनगिरि बिथांमोना मिथिगोन एबा माने जोंनि जायफोर दिनै मिनिस्टार एमएलए जानानै दोङो बर' समाजनिफ्राय बिथांमोना मिथिगोन एबा बिथांमोना मिथिनाया दरखार। दा गुबुन मोनसे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों जे थांनाय 2023 मायथाइनिफ्राय बेवहाय बे गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेजखौ बेखेवनाय जादों आरो फार्स्ट सेसन हिसाबै 2023 मायथाइयाव फरायसाफोरखौ एडमिशन होनाय जादोंमोन। बेवहाय जों मिथिनायाव अनलि 47 स्टुडेन्ट्सआ फार्स्ट बेचआव एडमिशन लादोंमोन आरो बिदिनो थांनाय 24 आव अनलि 78 फरायसायाल' बेवहाय एडमिशन मोनदोंमोन। दा बेवहाय जों मिथिगौ ओरैबायदि बेनि इनफ्रास्ट्राक्चारा ओरैबायदि हाई लेभेलनि जेराव 1000निबो बांसिन फरायसाया खेबसेयैनो बेवहाय फरायनो हानाय एबा सोलोंथाइ लानो हानायनि खाबु खायदाया दङ। नाथाय दिनै बेवहाय आर्ट्स स्ट्रिमखौल' इन्ट्रडिउस खालामदों। बेबो 100सोल' स्टुडेन्टआ दिनै बेवहाय मोननै बेचजों बेवहाय सोलोंथाइखौ लागासिनो दङ। दा जोंनि रायजो राजानि मोनसे खावलायनाय बेवहाय आर्ट्स स्ट्रिमल' नङा बे फसंथानाव जोङो साइन्स स्ट्रिम आरो कमार्स स्ट्रिम बेखौबो थिसनजानायखौ जों लुबैयो। मानोना जोंनि बे बृहत्तर बाक्सानि बे मुसलपुर ओनसोलाव बेबायदि माने मडेल डिग्री कलेज होननानै बुङोब्ला बेसेबांबा बोसोरनि उनाव एबा भारत उदांस्रि जानायनि उनाव गिबि खेब जों नुनो मोनदों। जोंनि खाथि खाला 2-3सो डिग्री कलेज दंब्लाबो बैफोर डिग्री कलेजावबो अनलि आर्ट्स स्ट्रिमाल' दिनै सामलाय जागासिनो दङ। ना बले साइन्स स्ट्रिमा गुबुनफोर कलेजाव दङ ना बले कमार्सआ दङ। बेनिखायनो जोंनि बे ओनसोलाव 1-2-3सो आर्ट्सनि अलरेडि दंखायो आरो बेनि गेजेराव दिनै जोंनो नैबे गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेजखौबो फार्स्ट टाइम जोंनो आर्ट्स स्ट्रिमखौल' सोनानै हरदों। बेनिखायनो जों लुबैदों जे बेवहाय एभेलेबल जि इनफ्रास्ट्राक्चारा डेभेलप जादों बेनिखायनो बेवहाय 1000सेसो स्टुडेन्टआ फरायनो हायो होननानै जोंनो अल प्रिन्सिपाल इनचार्ज बिथाङा जोंनो बे इनफरमेशनखौ होदों आरो जोंबो नुदों जायगानि मानसि हिसाबै जे बेवहाय जा बरिमुगाव लुफुंजानाय गभर्नमेन्ट डिग्री मडेल कलेजआ अलरेडि बेनि इनफ्रास्ट्राक्चारा अलरेडि कमप्लिटेड। दा बेनिखायनो बेवहाय 1000सेनि बांसिन फरायसाफोरा फरायनो हायो आरो बेवहाय सरकारा गोसो जायोब्ला आर्ट्स नङा बेवहाय साइन्स कमार्स आरो बायदि बायदि स्ट्रिमखौबो सोफानो हायो। बेनिखायनो जोङो दानि काउन्सिलाव थानाय काउन्सिल खुंथायाव थानाय अथरिटि लोगोसे आसाम सरकारजों नांफानानै थानाय एमएलए मिनिस्टार बिथांमोनखौ जोङो खावलायदों जाहाथे जोंनि बर' समाजनि एबा बर' स्टुडेन्टफोरनि भबिसतखौ नायनानै जाहाथे बेवहाय माने नांगौ रोखोमनि बेबस्थाखौ लायो एबा आर्ट्सजों लोगोसे साइन्स आरो कमार्स स्ट्रिमखौबो गोख्रैनो बिथांमोना बेवहाय गायसननानै होयो जों बेखौ लुबैदों। बेनिफ्राय मोनसे बाथ्राखौ जोङो रायजो राजानो फोरमायनो नांगोन जे बेवहाय थांनाय बोसोराव गोदानै गासै
जिस्नि सा फेकाल्टिसफोरखौ एपइन्टमेन्ट होनाय जाबाय होननानै जों मिथिनानै मोनदों। बेनिनो मोनसे साबजेक्टआव 3 खरै होदों, इंलिसाव 3, एसामिस एमआइएलआव 3, पलिटिकेल साइन्सआव 3, इडुकेसनाव 3, हिस्ट्रियाव 3 आरो इक'नमिक्सआव 2 प्रफेसारखौ बेवहाय थिसनथाइ होदों होननानै जों मिथिदों। नाथाय दासिमबो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि सासेबो बिजाथिखौ बेवहाय थिसननाय जायाखै। बेनिखायनो बेवहाय जेसे हागौ थाबैनो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआवबो जाखिनि भेकेन्सि दङ, जाखिनि बेवहाय स्टाफनि दरकार दङ, बेखौ माने थिसननो थाखाय जोङो खावलायदों बा लुबैदों। गुबुन फारसे मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन जे बे बरिमुग मडेल डिग्री कलेजनि आइसि हिसाबै माने प्रिन्सिपाल आइसि हिसाबै गिबियाव बरमा कलेजनि प्रिन्सिपाल बिथां डक्टर नरेश्वर नार्जारिखौ आइसि हिसाबै थिसनहरदोंमोन 2023 आव। बिथाङा बेसेबांखिनि बेनि इनफ्रास्ट्राक्चार आरो बेनि इन्टारनेट डेभेलपमेन्टखौ खालामखो जों बेखौ मिथिया। नाथाय बावै जोंनि निकासि गियानपीठ डिग्री कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसार जोंनि बरिमुग गामिनिनो डक्टर मनेश्वर बर'खौ प्रिन्सिपाल इनचार्ज हिसाबै थिसननाय जादों आरो बिथाङा बिथांनि नाजानायाव दिनै 47 स्टुडेन्टनि जायगायाव दिनै बिथाङा 78 स्टुडेन्टखौ एडमिसन होनो हाबाय होननानै जों मिथिनानै मोनदों आरो बिथाङा अफिसियेल खामानि मावगासिनो दं होननानै मिथिनो मोनदों। मानोना बे कलेजखौ फुल फ्लेजेड खालामनांगौब्ला बेवहाय माखासे अफिसियेल इन्टारनेल खामानि थायो। बे माखासे अफिसियेल इन्टारनेल खामानिखौबो डक्टर मनेश्वर बर'आ मावगासिनो दं होननानै जोंनि ओनसोलनि रायजो राजानो बिथाङा फोरमायदों। बेनि थाखाय जोङो बिथां डक्टर मनेश्वर बर'खौ धन्यबाद होयो आरो जोङो जायगानि साफा साफा सुस्थ' नागरिक हिसाबै जों बिथांखौ जेब्लाबो मदद आरो सहाय खालामगोन होननानै बाथ्रा होदों। दा बेनिखायनो नैबे मडेल डिग्री कलेजखौ लानानै जोंनि रायजो राजाफोरा एबा माने दल संगठनफोरा बेवहाय राजखान्थि मोनसे थासारिखौ बेवहाय लाबोनाङा। मानोना मोनसे सोलोंथाइ फसंथाना नोंनि आंनि थाया, बेयो बयनिबो बे ओनसोलनि बेवहाय जेसेबां राव धोरोम हारिमुनि मानसि थायाथों मानो बिथांमोननि जेनेरेशन एबा बिथांमोननि गथ' गथायनि भबिष्यतनि थाखाय नैबे फसंथानखौ गायसननाय जादों। आरो जों दिनै नुदों जे गुबुन गुबुन राव धोरोम एबा आसार खान्थिजों सोलिनाय रायजो राजानि गथ' गथायफोरा बेवहाय सोलोंथाइखौ लागासिनो दङ। दा जोङो गौरब खालामनो हायो जे बेयो बर' डमिनेटेड एरिया, बर' फरायसानि अनजिमाया बेवहाय बांसिन। नाथाय दिनै बर' फरायसाफोरा बेवहाय फरायनो गोसो दंब्लाबो एडमिसन लानो हायि मोनसे अबस्थायाव दङ। मेइन जाहोनानो जाहैबाय बे फसंथानाव बर' साबजेक्टखौ इन्ट्रडिउस खालामाखै। मानोना जोंनि बर' फरायसाफोरा हायार सेकेन्डारियावनो जा एबा डिग्रियावनो जा बर' साबजेक्टखौबो मेजर साबजेक्ट हिसाबै लानानै गोबाङानो नोंथांमोना खोनाखाबाय बिथांमोना मा बाथ्रा फोरमायदों। थारैनो लाजिनो नांगौ जायफोरा दा बिटिआरआव एबा बिटिसिआव सरकार सालायगासिनो दङ बिथांमोना लाजिनो नांगौ। गावनि न'खरावनो गावनि जायगायावनो गभर्नमेन्ट मडेल कलेज फसंनानै बर' साबजेक्ट गैलायलायि खालामजानाय जायफोरा दा बिटिआरआव सरकार सालायगासिनो दङ बिथांमोना लाजिनो नांगौ। मोनसे काउन्सिलाव थानानै काउन्सिलनि दैदेनगिरि जालायलायनानै गावनि न'खराव बर' साबजेक्ट गैलायि मडेल कलेज फसंजानाय थारैनो बे जोबोद लासिंसिं नङा होमबा? बर'फोरा दिनै बामोनफोरजों मा खालामजागासिनो दङ। बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा मोनथिनानैबो मोनथियै बायदि, खोनानानैबो खोनायै बायदि, नुनानैबो नुयै बायदि, खुगा माथिनानै दोनजानाय बायदि सिरि जानानै थायोब्ला बर' हारिया जोबस्रांनो थाखाय बारा गोबाव सम लानाय नङा। बेबायदि बर' हारिनि माहारियारि आफादा मोनथिनानैबो मोनथियै बायदि सरकारखौ जेबो बाथ्रा बुंनो हायाब्ला, सरकारनि हेंथायै जेबो बाथ्रा बुंनो हायाब्ला, खुगा सिनो हायाब्ला
बर' हारिया जोबस्रांनो थाखाय बारा गोबाव सम लानाय नङा रायजोफोर बेखौ साननानै नायब्लानो जाबाय थारैनो बर'नि माहारियारि आफादा दिनै मानो सिरि जानानै दङ मा जाहोननि थाखाय खुगा माथि जानानै दोनजानाय बायदि मानो सिरि जानानै थाखो गोथौयै बिजिरनानै नायलाय रायजोफोर बिनि आन्दोआव मा हाबसोनानै दङ नोंथांमोना आं फोरमायाब्लाबो मोनथिखासिगौ नङा होमबा बर' हारिया बामोनफोरजों फिन आरो गादब जाफिनबाय रायजोफोर आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खोथा फंसेबो दाननो हाला बिनि एगेन्स्टआव बर'नि दैदेनगिरिफ्रा जेबो बाथ्राखौनो बुंनो हाया खुगाखौनो सिननो हाया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्टै जेबो बाथ्राखौनो बुंनो हाला जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा अब्ला साननानै नायदो बामोनफोरजों बर'फोरा गादबनानै दोनफिनजादोंना जायाखै गोदोनि जारिमिनफोरखौ गोसोखांब्लानो जाबाय रायजोफोर बेसेखिनि आपडेटखौनो आङो दिनै लानानै फैदोंमोन नोंथांमोना मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय एसेनोसै जै बर' हारिनि